फोरोंथायखौ लानो हागोन ना जायखिजाया सायख'जानाय माखासे हौवासाफ्राल' बे बादायाव बाहागो लानो हागोन? गिबियावनो खौरां बुथुमगिरि लोगो नोंथांमोननिसिम बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै साबायखर बावदों। थांनाय 1 आगस्ट दानाव खरायगुरि गेलेग्रा फोथाराव जोङो जि बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादजों खुंजानाय 13 बोसोर बैसोनि सिंनि जि जोलुर बादायलायनाय, दा बेयाव गासै जिल्लानि सिङाव थानाय मोनद' दखरा आफादनि गेलेगिरिफोर बाहागो लादोंमोन आरो बेयाव जोङो बुंखानाय लेखायै बे गेलेनाय बादायलायनायनिफ्राय सा 25 साबसिन गेलेगिरिफोरखौ जों सायख'दों आरो बेबायदिनो दिनै सानजा गुफुर दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोंनि सिङाव थानाय नैबे जोहोलाव दैमालु गेलेग्रा फोथाराव जोङो 13 आगस्ट दिनैनिफ्राय लानानै 15 सेप्तेम्बरसिम 1 दाननि थाखाय जोङो फोरोंथाय होगोन। दा बेयाव जोङो जाय गेलेगिरिफोरखौ सायख'दों सा 25 बेखिनिखौल' जोङो फोरोंथाय होआ। जोङो जाय गथ'फ्रा बे ओनसोलनि 13 बोसोर बैसोनि सिंनि, 15 बोसोरनि सिंनि आरो 18 बोसोरनि सिंनि जाय गेलेगिरिफ्रा गेलेनायाव खोब मोजां, बिथांमोनखौबो जोङो लोगोआव लांफागोन। दा बेखौ जोङो नोंथांमोननि सिगाङाव जों बुंथिनानै होबाय। बेनिखायनो दिथागिरिफ्रा गाव गावनि गथ'फोरखौ जाहाथे नैबे गेलेग्रा फोथाराव थिनहरगोन। जोङो नुनो मोनदों दानि लाइमोनफ्रा समाजनि माखासे गिज्रा खामानिफ्राव बांसिन थांनायखौ जोङो नुदों। बेनिखायनो बैफोरबायदिनिफ्राय जों माबायदि जों होबथानो हायो आरो जोङो मोनसे स्पर्ट्सआव जुदि जोङो गेलेयोब्ला जोंनि देहायारिफ्रा मोजाङै फिटै जों लाखिनो हायो आरो बेजों लोगोसे मोनसे जि कमिउनिकेसन लोगो बांहोनाय, बे लोगो बांहोनायखौबो जोङो बेयाव गेलेनायनि गेजेरजों जों लोगोआबो जोंना बाङो। दा बेनिखायनो आं मोनसे बाथ्राखौ बुंगोन, दिनै बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे थांखिखौ लादों जोङो जे फैगोन रबिबार जि 20 आगस्ट, बे आगस्टआव केरेलानिफ्राय मोनसे स्पर्टि सकार प्राइभेट लिमिटेड बिथांमोननि कलाबरेसनाव जोङो नैबे जोहोलाव दैमालु गेलेग्रा फोथाराव जोङो मोनसे ट्रायलखौ जोङो लानो सानदों। दा बेयाव बिथांमोनहा केरेलानिफ्राय फैनानै जि कच बिथाङा गुवाहाटीनिफ्राय फैनानै जोंनि जि गेलेगिरि बिथांमोनखौ सायख'फैगोन आरो बेयाव जाय गेलेगिरिया साबसिन सायख'जागोन बेखौ 1 बोसोरनि थाखाय फ्रि स्कलारशिपआव बिथांमोनहा फ्रि कचिं ट्रेनिंखौ बिथांमोनहा केरेलायाव हैगोन। बेनिखायनो बिथांमोननि कलाबरेसननि गेजेरजों जुदि जोङो जोंनि ओनसोलनिफ्राय बेबायदि मोजां गेलेगिरिफोर जुदि जोङो दैथायहरनो हायोब्ला जोंनि थाखाय मोनसे गौरबनि बाथ्रा जागोन आरो बे ओनसोलनि थाखाय मोनसे गोजोनथाव मोनसे रादाब जागोन। बेखौ जोङो नोंथांमोननि सिगां गेजेरजों जोङो फोरमायथिबाय। बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै बिश्वनाथ दुलाराय बर' फरायसा आफादा 13 बोसोर बैसोनि सिंनि हौवासाफोरनि फोरोंथाय बादा बेखेवदों। बेवहाय गथ'फोरखौ मा थांखि लानानै बेवहाय इयुनसिम बोरै मा खालामलांनो होननानै बे बादाखौ बेखेवनाय जादों? गिबियावनो बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिसिम 13 बोसोरनि उन्दै फरायसाफोरखौ जोंनि बे जोलुर बादायनायनि जि कचिं बे होनायनि थाखाय गफुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जानानै रोजा रोजा साबायखर बावबाय। दिनै बे हाबाखौ लानायनि थाखाय जोङो खोब गोजोननाय मोनदों। मानोना दिनै फुटबल गेलेनाया मोनसे ओरैबायदि मोनसे माबा जानानै फैबाय जे जिउनि मोनसे थांखि जानांसिगौ। दा जोङो फरायनायनि इन्जिनियार, डक्टर बा गुबुन गुबुन बिथिङाव जेरैबायदि थांखि लानानै फरायो, थिग बिदिनो फुटबल गेलेनायाबो दिनै मोनसे जिउनि थांखि बायदि जानांसिगौ। मानोना फुटबल गेलेनानै दिनै सासे ओरैबायदि गिदिर सासे सुबुं जाहैनो हायो जेरावनाखि मुलुगनि मानसिफोरा मिथिनो मोनो आरो गावनि आथिङाव गाव गसंनो हायो। दा दिनै जोंनि बर' लाइमोनफोरा उन्दै उन्दै फरायसाफोरनिफ्राय जोङो नुनो मोन्दों खुब माखासे गाज्रि समाजारि आबहावाजों लोब्बा जानानै गावनि लाइफखौ बरबाद खालामनाय जों नुनो मोन्दों। जे बांसिन मोजांनिफ्राय जे गाज्रि बिथिं फारसे जों थांनाय नुदों। दा बेनिखायनो बे बिथिंखौ नायनानै नैबे हाबाफारिया खोब मोनसे गोजोनथाव जादों। मानोना जे उन्दै उन्दै बे फरायसाफोरखौ मोनसे इउनाइट खालामनानै लाखिनायबो जादों, गुबुन फारसे मोनसे गुबुन गाज्रि हाबाफोरनिफ्राय गोजानाव थानायनिफ्राय हमथानानै लाखिनाय जादों। दा बे बिथिंखौ लानानै नैबे फिल्डआव होनाया
कचिं होनाया खोब मोनसे गोजोनथाव जादों आरो बे आं सानो बियो नैबे देग्लायनिल' बाथ्रा नङा हयथ' फैबाय थानाय समफोराव बेबायदिनो जोंनि लाइमोनफोरनिफ्राय मोजां मोजां गेलेगिरि गथ'फोर सायख'गोन सायख'नायनिफ्राय थिग बिदिनो स्टेट लेभेल नेसनेल लेभेल बेबायदि माने बर'फोरनिफ्रायबो जोलुर मोजां गेलेगिरि सायख'नानै माने बर'निफ्राय बेबायदि बर' हारिनि मुंदांखा लाबोगोन बर' हारिखौ मोनसे फारफ्रोम बिथिंनिफ्रायबो मोनसे देरहासारनाय हारि महरै सिनायथि होगोन दा बे बिथिंखौनो जोङो माने जोंनि बर' थुनलाइ आफादनि जानानै बिथांमोनखौ बे थांखिजों लानायनि थाखाय जोङो खोब गोजोननाय मोनदों आरो जोङो इयुनावबो नांगौसेबां जोङो हानायमानि जों जा हायो थुलुंगा होबाय थागोन हेफाजाब होबाय थागोन जोंनि बर' थुनलाइ आफादनिफ्राय जि बुंनांगौ बेखिनिया